धेमाजि जिल्ला सिमेन्टसापुरि पुलिस थानानि सिङाव थानाय हांमासापुरि गामिनि माइनाव फोरबो फालिथायाव मोनसे हरखाब जाब्रबथाय जायो। बाथौ धोरोमनि नेमखान्थि बायदियै सेरें दैसानिफ्राय मन्दिर फारसे गामिनि रायजो राजाफोरा गामिनि बाथौ मन्दिर फारसे माइनाव लाबोबाय थानाय समावनो 515 नं राजा लामायाव जनाय फारसेनिफ्राय सिमेन्टसापुरि फारसे फैबाय थानाय AR08 A3520 नाम्बारनि एल्ट' 800 गंसे गारिया उननिफ्राय गामिनि सुबुंफोरखौ सौग्रावफैयो। सौग्रावखांनायनि उनाव गारिया खारलाङो आरो लामा ससेयाव खारबाय थानाय गारिखौ हमनो हायो। बे हरखाब जाब्रबथायाव 7निबो बांसिन सुबुंफोरा गोब्राब जोखोम जायो। दा जोखोम जानाय बिथांमोनखौ डिब्रुगड़ देहा फाहामसालियाव दैथायहरबाय। जाथायाथ' जाहैबाय जों दा दिनै जोंनि बर' नियम हिसाबै जोंनि परम्पराजों जे बर' रायजोनि हिसाबाव ना माइनाव बुरखांनाय दंमोन। जों जेरै जों सेरें दैसायाव जोङो माइनाव बुरखांनो थांदोंमोन। बे समाव माइनाव बुरखांनानै जों फैनाय टाइमाव गारि गंसेया फैनानै डाइरेक्ट सिबुनिफ्राय जोंखौ सौनानै बिरफालांजोब मानसिफोरा थेर बेथेर जालांजोब्बाय। दा बेयाव जोङो दा सानस'नो हायैबाय जानांगौ। अकस्मात सौदाव फैनायाव जोङो बुजिस्लाबनो हादिया माने। गारिया एल्ट्र' केटेनमोन। ओमफ्राय बे गारिया सिदाय सौखादो उननिफ्राय सौबाय नालाय जोंबो बुजिस्लाबनो हादिया डाइरेक्ट गोलैबाय मानसिया मेगन सिगाङाव। आं एकदम सिगांथार दंमोन आरो नैबे आगोलाव। ओमफ्राय आं गारिखौ लासै होननानै माबाबाय दंमोन। उनावबो सानै दंमोन ना। ओमफ्राय उननि सानैखौ दाननानै डाइरेक्ट गेजेराव सोनानै सौख्लायलांदों माने बिसोर। दा जानाया बेसे जोखोमाथ' रियेल साब्बायाथ' डाइरेक्ट सिरियासखा। फिसा फिसौआबो खमसे खम 6 7 आरो फिसा फिसौआबो दा बेखिनि आरो मानसिफ्रा जोखोम जानायखौ बहाबा लांदों नामा? जोखोम जानायखौ देहा फाहामनिफ्राय दा माबाखौ डिब्रुगड़ साप्लायबाय। 10:30 टाइमावनो जानाय जाहैदों। जों माबा जेब्ला माइनाव बुरखांना फैबाय थानाय समावनो बेयावनो बेखिनि टाइमावनो जादों आरो जाथाया। गामिया मा गामि? गामिया जोंना हांमासापुरि। दा बे एक्सिडेन्ट खालामग्रा गारिखौ हमनो हादोंमोन? बे गारिखौ जों रायजोआव हमनो हास्लाबासै। दा पुलिसा हमनानै थानायाव लाखिबाय होननानै जोंनो खबरखौ हरदों आरो डाइरेक्टलि जोङो माने हमथानो हादिया। हमदोंमोन जों सौफायदोंमोन सौनायाव बायासै ग्लासा बेन जानासो थाबाय। बेबायदि टाइमाव जों हमथानो हायासै स्पटआव। दा नोंथांमोना एक्सिडेन्ट खालामग्रा जाय सुबुं बेनि सायाव मा? जाय एक्सिडेन्ट खालामदों बेखौथ' हमनानै गोरायैनो गोख्रोङै साजा होनांगौ। मानो होनोब्ला सासे सानै मानसि नङा, रायजोयै दिनै इयाव माहेक लानानै होस्रि गावनानै दिनै बिमा माइनावखौ बरायनाय लाबोनायजों लोगोसे बहुद माने रंजा खुसि फैदोंमोन माहेक लालायनानै। बेबायदि गेजेराव बेबायदि मानसिखौ हमनानै मोजां गोरा सास्तिखौ गारजियैनो होखानांगौ। माने ओरैनो फिसाजों माने बारग'बाबो बारग'नो हायि बायदि गोख्रोङै गोरायैनो बेखौ सास्ति होथारनांगौ। होनोबो नांगोन आरो होथारनांगोनबो। दा जोङो उनाव दा रायजोफोरबो थांगासिनो दं माबासिम थानासिम थांगासिनो दं जोङो दसेनि उनाव। दा रायजोफोरा मानसिफोरखौ हिसाबा जाजोबबाबो दा बुस्थुआ माबोरै जाहैदों खोथाया होमबा मानसिफोर गारिया खम जानायनि जाहोनाव एसे लेट जादों माने बेखौ नेबाय दं। आरो नै ओरैबो जोंहा गेदेर दङ नै थै नांजोबनानै दाबो दं मानसि बोखांनाया। बेबायदि जानानै दं दाबा बेखिनियानो आरोना। बे जाय माबाखौ हमनानैथ' सास्तिखौ होथारनांगोन। पेसेन्टफोराथ' पुरा सिरियास। सासेयाथ' बासिगोन बासिया आसा गैया। ओमफ्राय माने सासेयाथ' आथिं माने खर' सब खर'आव बांसिन सुट मोनजोबदो। ओमफ्राय सानै आथिं बायदो, आथिं आखाइ बायफ्रामजोबदोआनो आरो सोरनाबा खर'आव जाय जोखोममोन बे जोखोमजों लोगोसे दोला लांनानै बे जोखोमा माने दा थैखौ हमथानो हायाखै होननानै खबर फैदोंमोन दानि। ओमफ्राय दा बेनिफ्राय डिब्रुगड़ साप्लाय होबाय होनना बुंहरदोंमोन आरो। जोखोम जानाय सुबुंफोरनि नामखौ बुंनो हागोन? दा नामफोरखौबो गोसोआव गैजोबा दा। अमृत दैमारियानो सिरियास। मेन सिरियासआनो जाहैबाय अमृत दैमारि, महेन मोसाहारि, मनिराम दैमारि, जोंस्रां बर', बियो एसे आन्थुआव दुखु मोनदों। बे फिसा फिसौआ बहुद दंबावो। दा रायजोनि जाहैबाय नालाय माने बोथोरजों बोथोर हिसाबखौ मोनजोबासैनो दा
नै दा इयाव माखासे फिसा फिसौ जोखोमखौ लादों। दिनै जों हांमासापुरि गामिनिफ्राय से खाथि माइनाव खेराइ फोरबोआव माइनाव बुरखांनो थांदोंमोन। बेयाव जों फैबाय थानाय समावनो लामा नेसनेल हाइवे बा बे साइडथिंजायनो फैदोंमोन बारु जोङो फैबाय थानायावनो स्टेसनाव अरुणाचलनि गारि होननानै मिन्थिनो मोन्दों। बे गारि गंसेया खोब स्पिडाव फैदो, एथ' बुरजा मानसि दंमोन थासेयावबो माने खोब स्पिडाव फैनानै माने जोंनि जे रायजोनि मानसिफोर बिसोरखौ सौख्लायलांबाय। बेयाव गोबां जोंनि रायजोनि मानसिफोर आघात मोनबाय आरो दा बहुद जों सिरियास जानानै डिब्रुगड़ देहा फाहामसालिसिम लांगासिनो दङ। 108आ एसे आंखालनि थाखाय माने खेबसेयैनो लांजोबनो हायाखै, दासिमबो लांनाया जोबाखै, लांजोबनो हाजोबाखै। मानो होनबा 108आव गंसे 108आव सासेल' लांनाय जायो हिसाबै लांजोबनो हायाखै, लांगासिनो दङ। बेखिनिखौनो गामिनि जानानै जोङो खोब दुखु मोनसे दिनैनि बे गोथार सानाव जोङो खोब मोनसे दुखु फोरमायदों आरो खोब दुखु मोननो गोनां जादों। रायजोआ दिनै जिबायदिहाय फोरबोनि थाखाय जिबायदिहाय रेडि जादोंमोन बेखिनि फोरबोखौ जों दिनै खुंफुंजोबनो हादिया। बेनि थाखाय जोङो आफा बोराइ बाथौनियाव जेन जोंनि साफ्रोमबो जि दिनैनि बे एक्सिडेन्ट जाबाय बिसोरखौ जेन मोजाङै फाहामनानै न'खरसिम लाबोनो हायो, बेखिनिखौनो आफा बोराइ बाथौनियाव आर'ज गाबनानै